गिबियाव BTR Bodo निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय काहिलिपारा दक्षिण गावनिफ्राय नंखाय रांजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बुलबुल आलम, 37 बोसोर बैसोनि। BTR आव आलफा उदखारि हान्जानि फिरफिला आलायनानै दोननाय नुनो मोन्दों। कक्राझारनि बुथियापारा तिनालिनि लामा सेराव सोरबा सिनाय मोनै दुथाङा आलफानि फिरफिला आलायनानै गालांनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादि लामा सेराव आलफानि फिरफिलाखौ आलायनानै गालांनाया कक्राझार जिल्लानि सुबुंफोरखौ सोमोनांहोदों, साननो गोनां खालामदों। सोर मा जाहोनाव, मा थांखियाव आलफानि फिरफिलाखौ आलायनानै गालांदों, बियो साननो गोनां खालामदों कक्राझार जिल्लानि सुबुंफोरखौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया डेलिमिटेशन ड्राफ्टखौ लानानै बाक्सानि बरमा जौमा फरायसालियाव बर'नि माहारियारि आफादफोर आरो बर'नि गासै राजखान्थियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे गोजौसिन थाखोनि जर'खा सावराय जथुम खुंदों। बे सावराय मेलाव बर' थुनलाइ आफाद, आबोब, दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय बड' गुदि फोरोंगिरि गौथुम आसाम, बड' डिपार्टमेन्ट टिचार एस'सिएशन, बड' इयुथ राइटार फराम, बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशन, बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन, इउनाइटेड फराम फर एक्स-एन-डि-एफ-बि, अल आसाम ट्राइबेल संघ आरो बर'नि राजखान्थियारि हान्जा फारियै इउपिपिएल, बिपिएफ आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोर आरो क'अर्डिनेशन फर उदालगुरि एसपिसि डिमान्ड कमिटिनि दैदेनगिरिफोराबो मैखोमै बाहागो लायो। गोथौ आरो गुवारै जयै सावरायनायनि गेजेरजों BTR 6 शेड्युलखौ बिथा खालामनानै 6 शेड्युलनि एसेम्बलि समस्तिफोरखौ लानानैनो गोदानै उदालगुरि MP समस्ति दानाय, BTR ओनसोलनि एसेम्बलि सिटखौ गं 10 सिम ST रिजार्भ खालामनाय आरो आसाम नाङै थानाय बर' आरो ट्राइबेलफोरखौ बोफ्लेयालासिनो गथायै दोनफिननाय आयदाफोरखौ लानानै भारतनि इलेक्सन कमिसननो हारिनि जानानै जयै गोसोखां बिलाइ गथायनो थाखाय थांखि लायो। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि दिहुननायाव दुखु गोनां सावथुन थैनि गाब मुंनि आबुं सावथुना देग्लाय 2023 आव नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दं। बे सावथुनाव गुबैयै राजिब, मासुम, अनसुमै, गम्भीर, कमलेश्वर आरो गोबां गोजाम फावगिरिफोरखौ नुनो मोनगोन। सावथुनखौ लिरदों आरो बिथोन होदों मोगथां बसुमतारी बिथाङा। सावथुननि बिगोमा एबा रां बाहायगिरि सन्जीब बसुमतारी बिथाङा रायजो राजाखौ अनसायनो आरो मदद होनो थाखाय खावलायहरदों। बे सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दानावनो रिलिज खालामगोन होननानै बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो।